आं बुजिदोंब्रा आं बुजिदों नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ' नों खिनो होननासो फैदों आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों खिब्रा खि मा जानोसै खि एख' जाया आं नाया दे खि होसैब' मेन्देला खामसाव थारुन मोखां लाजियाबो खोमा लामानि मानसि लामा थांबाय था ओहै नानि नुबाय सानसेयाव दसजनसो सिख्लाजों रायजानो मोनबा सान्थि मोनले गोजोननाय मोनो ओइ नानि बाय बाय थांबाय मोजां रादाब फैलै सहर बेरे फुंजानि हेल' नंगौ आं एसे टेनसनाव दंलै भाइफोर दा दसे उनाव खबर हरगोन आङो है बेरे फुंजानि मिसा मिसि मानसिया मा टेनसन जादों सानफ्रामबो सेलाय बेलाय टिका फिसाखौनो दाबो ओंखारबावाखै डाक्टारनाव थुनदों मा खोमालाय आफालाय खालि डाक्टार बेरे फुंजानि खालि डाक्टार मानो नांगौ डाक्टारखौलाय दा डाक्टारखौ गोसोथोबाय खरस गैयिनि खरस बाजे है लोमजाबाल' डाक्टारनाव थाङो नामा मैया आइया मा बुंलाङामोन माबार ओंखारथु है बेखौनो आंखौ नांलायगौ नामा हारसिं थांनो हाया मानसिफ्रा मा साननांगौ आंखौलाय मा साननो सोर मा साननो फिसाया बिजिखौ डाक्टारनाव दोनलांदों सोर मा बुंनांगौ सिरिथा होनदों सिरिथा मा सिरि थानो आं मानो सिरि थानो माबार ओंखारबा ओंखार आं लाजियो होनदोंलै लाजियो मा बुजिया नोंलाय उइफास गैया आंहा बेबायदि गोदोबा देगा देखायलायनानै हावनानै लाबोनो लाजियाखिसै दाना हिनजावखौ डाक्टारनाव लांनो लाजिदों आं मोनथिया बिफा जानो गोसो दंबा माबार ओंखार डाक्टारनाव थु माबार थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबावो लासिंसिंनो सेंग्रा सिख्लायावलाय माहा देगार सिलाय देखायनानैबाबो लायगोन आरो बोरो लंपेन्ट गस्लाफ्रालाय माथो गांसेबो सुनायानो गैया माखौ गाननांगौ नों मैया गान्दु लानायालाय बावसिया गामसा गान मानि मोसानांगौ सार साला दाउ सिदेलाय मोसा होनदों दाउ सिदेलाय मैसा हेल' हायना हेल' आंनि मुंखौ बोरै मोननाय मानि आरो आंनि फुल नेमा हायनारि बर' आंनिया फैला बरगयारि देग्लाय बोसोरावसो आं बै प्रिन्सिपाल सारनाव टिडिसि फार्स्ट इयाराव नामखौ खोन्थाफैदों आं हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव फरायो नंगौ नामा हामथारबाय UNI माने हामथारबाय बाजै लानाया बेसेबां बोसोर जाखो बाजै बाजै लायाखै आं हाबा जायाखै दाना हाबा जायो नामा दासो 18 बोसोरल' जादों मानसिखौ नायबा हाबा जानाय बादिसो नुयो दासो बेडमिन्टन गेलेनानै फैदों ओंखायनो एसे फुलाला नुदों नङाबा आंखौबो देलायबा सलमन खान आमिर खान बायदि हायना आंहा नोंजों मोनसे बाथ्रा रायलायनो गोनां दंमोन माने आंनि गोसोआ नोंनि फारसे 150% बेयाव रायज्लायनाय जानाय नङा गलायावनो थुदो आथिं बे रायलायनि गलायाव माथो जायगाखौ नुनानै मेथाइ खनलाबायनोसो गोसो जाबायलै हाब मोसागारनोसैलां खिब्रमा जाना उरैगोन आं नोंनि खियाव सना सिखो जाना बाहैगोन आं नोंनि सोलेराव ओइ खिब्रमा टें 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 ओइ बोरबिया टें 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 ओइ मेन्देला सा लोंफै सा आंथ' सा लोंनो गारबायमोनलै चेयारमेन बाबुनाव उरजायनोसैलै नामा हाब जेराव खि थायो बेयावथ' उरजायखानांगोन ना सा लोंदोब्रा ओइ सालाबो आंथ' सा लोंगारबायमोनलै दे नोंसोर लोंनो होबाय जेला एसे लोंसै बहाथो सा लोंब्रा नोंलाय चेयारमेन बाबुनाव बेलाथि जौ मोनलोंबाय थायोना करेक्ट जादों
आसलते जोंनि चेयारमेन बायदि मोजां मानसि गैया सार बायदि जायोब्लाथ' ओनसोला माब्लाबानो जौगासिगौ बिनि गोसो बिनि गोरबो गाइखेर बायदि गुफुर साफा हाब एसेबां गाज्रि मानसिखौ मा एसेबां बाखनायबाय थाखोब्रा हाबाब गाज्रि माखौ बुङोब्रा गाज्रिया माखौ बुङो गारि बायनायखाय गेदेर गोलाव न' लुनायखाय लाइनाथ' बिदि थांदो नोंसोर बिर'धि जाबाय थाबालाय बहा मा मोननोब्रा लोगो जानांगोन गोरोबनो फैनांगोन फैदोब्रा लाजिदाङा गोरोबफै मोजाङै रायलायफै होद मा बाथ्रा बुंदोंलै नोङो माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय कुसदे कुसले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन मा गिभ एन्ड टेकेन बेलाय जाम्बा गिभ एन्ड टेक हाट बुरबक आं इन्डियान इंलिस बुङाखै इंलेन्डनिसो बुंदां इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव गुंग्रायखौ मा बुङो गुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट XWX माने गुंग्राय नोंखौ हाग्रा चेयारमेना फोरोंदों सारनि मुंखौ मा गले गले खारबाय दंलै इसेबो रिसपेक्ट होननायानो गैया होद जाम्बा मा रिसपेक्ट बेलाय आइ हे आंखौसो जाम्बा बुंबावबाय एसेबां गोरों नों एटिएम माने मा होननाय जायो हा एटिएम माने मा होननाय जायो मा जानो एटिएम नालाय एटिएम मासो जाम्बालै नोंसोरो एटिएम एटिएम माने येल'बानो थाखा मोननाय एयावनो येल'नाय टियावनो थाखा एमावनो मोननाय माने येल'बानो थाखा मोननाय जाम्बालै नोंसोर मानसिफ्रा आच्छा नोंसोरदे सारखौ एसेबां गाज्रि मोनो गाज्रि गाज्रि बुंबाय थायो बै दे नोंसोरनि लामाथिं अन्थाइ गोलैदों कालभार होदों सोर होदों चेयारमेन सारा होआखैबा सोर होनाय हा होद जाम्बा बेफोर ओरैनो जाखानांगौ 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 नोमा नोमफा हाबा जायाबा नों जाखागौमोन होदोलै बेखौ माथो नायबाय थादों होनोसै नामा लाजिदा लाजिबाय होनो हादोंना दासो लाजिनो मेन्डेलाया चेयारमेननिफ्राय न' मोननायखाय दुगाथार नामालाय राखेब साहा दखानि दिनैसो गरम ना नोङो साला दिनैसो गरम है नोंनि दखानाव साला सेंग्राफ्राल' मानो जोंनाव फैबाय थायोलै माब्लाबा हिनजावखौ नोजोर होदो ना हिनजावनाव मा महिनी होना दोनदों नों हा दाख्लिबो माथो नन्द'जों नांलामाव थांदोंलै नोंनि हिनजावालाय हाजिरा पारानि नन्द'जों फुलेनजोंबो दाख्लि माथो साहा लोंलायबाय थादोलै बाहाय माब्लाबा लाना खारजागोन दाख्लि रटिला साला एक्सिडेन्ट जाबाय हिनजाव गाबगासिनो साला लांजागोन नों माब्लाबा लांजागोन सालानो आंसो दुगा बुंदों ना दिनै लांजागोन हिनजावा नोंनिया ओइ मेडाम मेन्डेला सफैबाय औ फैबाय दे जिराय दे हा बिलाय बहाथो दं मेडाम बियो गावनि खामानियाव जोबोद बिजि माबा मेन्डेला आं फंसे बाथ्रा सोंनि मा फंसेल'ब्रा मेडाम लाख लाख कौटि कौटि सों बेफोरनि फिननायखौ होगोन करेक्ट नोंसिनि सारा बिल मोनबानो थाखा फैसा मोनबानो फुनसिलिङाव मानो थांबाय थायो मेडाम फुनसिलिङा जाबाय थाखा फैसा गोनां मालदार थाखा गोनांफोरनि उथुमाय मेडाम माने थाखा फैसानि लेनदेन गिदिर गिदिर खामानि मावग्राफ्रा गावसिनि सिंनि बाथ्राफोरखौ फुनसिलिङाव रायलायहोयो बेवहाय रायलायबा दावराव दावसि जायो नुवाखै न' गंसेनिनो बेसे दावराव दावसि साथा गंसेनिनो बेसे बुलाय सुलाय बेखायनो जौ लोंबाथाय जुनार जायो बुजिबाय सिखावखौ बाथाय साजा मोनो बैसो उन्दैयाव हाबा जाबाथाय जालाखार बिलाखार जायो साला बोरमा नोंनोलाय बेसेबां बेदर बायना होबाय थानोलाय आङो देनाङो जौ लोंबाथ' आं जुनार जागोन बिनो लोंनानै जुनार जाखानोसै आङो मानो लाजानांगौ मानसिनि बाहागो बेदर ना जौ सेरेब नों गासिखौबो जाजोब्बाय नोंथ' गांसो जाग्रासोलै बोरमा भाइ दिनैनिफ्राय नोङो गांसो जाग्राखौनो जादो दिनैनिफ्राय नोंखौ फिरायनाय भाइ
थांदो थां दिनिफ्राय दानोसै जामारला गसाइ थैनाव बादलाय गसाइ थैनाव बाद ओइ गासैलाय आंनि बाहागोआ दिनैनिफ्राय ग' ग' थासिगोन